द'जि खान गामिफोर नन बर' बिटिआरनि गामिफोर सोनाय जासिगोन होननानै बुंनायखौ लानानै बर'फोरा मैया लामायाव टायार सावनानै आनदलन खालामो। गहपुरनि काउरी फोथार ओनसोलनि गोबां बर'फोरा आसाम सोरखारनि हेंथा आनदलन खालामदों। मानोना काउरी फोथार ओनसोलनि गोबां बर' गामिफोरखौ आसाम सोरखारा बिटिआरआव सोनो नागिरदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 80% बर' थानाय गामिफोरखौसो बिटिआरआव सोगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय सासेबो बर' गैयि गामिफोरखौबो बिटिआरआव सोनो नागिरदों। गहपुरनि कारिबिल टकबारि पन्चायतनि सिङाव 10 खान रेभिनिउ गामिफोर दङ। बेफोर गामिफोराव आसाम सोरखारा 100% बर'फोर दङ होननानै लिस्ट बानायनानै बेफोर गामिफोरखौ बिटिआरआव सोनो नागिरदों। कारिबिल गाव पन्चायतनि सिङाव थानाय दुलुंमुखाव 91% सुबुं दङ होननानै लिस्टआव दिन्थिदों। फुलुवा दाङाव 605 जन बर'फोर, कारिबिल नेपालियाव 164 जन बर', ननके कारिबिलाव 136 बर'फोर, हेलेङा पारियाव 365 जन बर', सिराजुलियाव 219 जन बर'फोर, केमाइजारियाव 180 जन बर'फोर, साला कार्बिलाव 621 जन बर'फोर आरो टके गाव पन्चायतनि सिङाव थानाय रङाजान गामियाव 482 जन बर'फोर दङ होननानै नंखाय लिस्ट बानायदों। बेफोर गामिफोराव बर'फोर मेजरिटि गैया। बर'फोरा बुंनाय बादिब्ला नंखाय रिपर्ट बानायदों। बेफोरखौ माब्लाबाबो मानिया होननानै बर'फोरा मैया आसाम सोरखारनि हेंथायै आनदलन खालामदोंमोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि अरुण'दय स्किमखौ 1 एप्रिलनिफ्राय 300 रां पार मान्थ बारायना होनाय जासिगोन होननानै बिथाङा फोसावदों आरो दायो अरुण'दयनिफ्राय मोनफ्रोमबो दानावनो एभ्रि मान्थ 1250 रां मोनसिगोन होननानै रादाब मोननाय जादों। आरो बबा बबि लेंग्रा लेंग्रि खोमा खोनायै माथो रोङै बिथांमोननोबो दानफायाव 1250 रांहै होनाय जासिगोन होननानै फोसावनाय जादों। आरो बियो फैगौ 1 एप्रिलनिफ्राय जागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो आसाम सोरखारा गासै 40 लाख गोरिब नखरफोरनो रेशन कार्ड बनायनानै होनाय जासिगोन। आरो बिथाङा बेखौबो बुंबावदों दि फैगौ 1 एप्रिलनिफ्राय गोदान चिफ मिनिस्टार आयुष्मान आसाम कार्ड बानायनाय जासिगोन होननानै बिथाङा बेखौबो बुंदों। प्राइम मिनिस्टार आयुष्मान भारत आरो आसाम चिफ मिनिस्टार आयुष्मान आसामनि गेजेरजों आसामनि गासै 65 लाख सुबुंनो हस्पिटालाव बेराम नायजानो मोनफ्रोम बोसोराव एभ्रि इयार 5 लाख रांनि सुबिदा होनाय जागोन होननानै बिथाङा फोसावनानै होयो।